टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंदों। थांनाय 25 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 4थि सानाव आगान होबाय सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंनाया। दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोरगिरि बे नोजोर आरो थांखिजों टिपकाय हालामनि गुदि फरायसालियाव हाबै हाबै फरायसाफोरनि दिथागिरि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादा टिपकाय ओनसोलनि फरायसालिफोराव हाबै हाबै फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंदों। थिग बिब्दि पलासगुरि गामिनि गुदि फरायसालियावबो सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंदों। मेलखौनो सामलायो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि दिदोम आफादगिरि आन्दोलन ब्रह्म बिथाङा। गावनि बिबुंथियाव जोंनि गथ'फ्रा जेखौ सानो बेखौनो मावनो हायो। जोंनि दिथागिरि बिथांमोनहा गाव गावनि गथ'खौ फरायनाय फारसे नोजोर होनांगौ, मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोरगिरि जानो हायो। बेफोर गोनां गोनां बाथ्राफोरखौ गावनि बिबुंथियाव दिथागिरि आरो फरायसाफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होलाङो। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो सुकुमार नार्जारि आरो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि महिम चन्द्र बसुमतारी आरो रांगिरि थावबिन ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बे पलासगुरि गामिनि गामिगोरा आरो फरायसा फरायसुलि दिथागिरि बिथांमोननि बाहागो लानाय सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंनाया जानानै थाङो। जोङो थांनाय 18 जानुवारियावहाय 18 जानुवारियाव जोङो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव मोनसे एजुकेटिभ मेल लिंदों आरो बे मेलाव जों सावरायदों जे जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादा मोनसे थांखि दङ। बे थांखिखौ मावफुंनो थाखाय जिल्ला आफाद आरो प्राइमारि आफादखौ जोंखौ बिथोन हरदों। दा बे बिथोन हरनाय बायदि जोङो जोंनि ओनसोलाव थानाय गुदि फरायसालिफोरखौ गिदिंनानै नायफामनायनि बाथ्रा आरो बेयाव गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय जेनाखि जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनहाबो गोग्गो एबा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनथारनांगौनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा हाबा मावनांगौ होननानै जोङो बे हाबाफारिखौ मावनो ओंखारदों। दा बे हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो थांनाय 25 जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जागायनानै तुलसि जरानिफ्राय जागायनानै जोंनि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ जों जागायलांबाय थागोन। दिनै नैबे 1192 1192 नं पलासगुरि गामियाव जों सौफैदों आरो बे 4थि खेबनि थाखाय जों बेयाव सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ लादों। दिनै बे फरायसालिनि फोरोंगिरि बिथाङा बिनि गार्जेनफोरखौ बुंनाय लेखा बिनि दिथागिरि गार्जेन बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंनि नैबे एवारनेसआव बाहागो लाफैदों आरो बिथांमोनजों सावरायनानै जोङो गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा थारैनो प्राइभेट स्कुलाव फरायनानै फोरोंनाय गार्जेनफ्रा जेरैबायदि सिनसियास लायो, दोनलाङो, दोनबोयो, थिग बेबायदिनो जोंनि नैबे 1192 नं पलासगुरिनि गार्जेनफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौ जाहोनायाव, लोंहोनायाव, दोनलांनाय दोनबोनायाव खुब मुखुब जानानै दङ। आरो फोरोंगिरिया बुंनाय बायदिबा बे फरायसालिनि गथ'फ्रा गाव गावनि थाखोआव जेसेबांनाखि आयदाखौ रोंनांगौमोन बे आयदाखौ रोंनानै दङ। जोंबो नायदों, जोंबो सावरायदों आरो गामिनि गार्जेनफ्राबो बुंदों। दा जोंनि थांखिया बेनो जे गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनानैबाबो जोंनि गोरिब दुखियानि गथ'फ्रा जाहाथे इयुनाव मानसि जाहैनो हायो, जों बेखौनो आसा खालामदों आरो जोङो मोनफ्रोमबो फरायसालियाव हाबनानै जों बे बाथ्राखौनो बुंबाय थादों। जाहाथे जोङो सोलोंथायाव उनफिननानै थाया बा जोंनि फरायसालिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव गथ'फोरा फरायसालि नागारनांगौ जाया। जों बेखौ नोजोर होनानै दिनै मा खायदा बुद्धिजों जोङो गथ'फोरखौ मोजां मानसि खालामनो हागोन, गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हागोन, जों बेखौ नोजोर बोनानै गार्जेन बिथांमोनखौ लोगो हमनाय हाबाफारिखौ जों लादों आरो लोगो हमनानै जों खावलायदों जे नोंथांमोनहा गथ'फोरनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव एसेब्लाबो सम एबा थासारि होनांगोन। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो, बर' थुनलाइयावनो माव बा बर' फरायसायावनो माव बा राजनितिकआवनो माव, जेखि मावा मानो गाव गावनि गथ'खौ मानसि खालामनायाव नोंथाङा सम होनांगोन आरो बे गथ'नो सोलोंथाइ लानायाव थासारि होनांगोन होननानै जोङो दिथागिरि गार्जेन बिथांमोनखौ जों खावलायदों। जोंनि थांखिया बे नङा जे गुबुन गुबुन आयदाखौ लानानै रायलायनाय, गुबुन गुबुन आयदानि सायाव बाथ्रा बुंनाय जोंना बे नङा। जों थोंजोङै जों एवारनेसआव मा खालामगोन, खालि सोलोंथाइनि फारसे जों माब्रै खालामोबा जोंनि गथ'फ्रा सोलोंथाइखौ लानो हागोन, जों बिनि सायाव बेखौल' नोजोर बोनानै जोङो हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों।
नोंथांमोनाव बबे फरायसालियाव बेफोर हाबाफारिखौ लादों? ओरैनो जोङो जागायजेननायाव तुलसिजरा एलपि स्कुलाव जों जागायबाय। बिनि उनाव जों फासिबिलाव नैथि खेबनि थाखाय फैबाय आरो थामथि खेबाव जोङो बै पलासगुरिनिनो साखाथियाव काजिपारा होननाय मोनसे गुदि फरायसालि दं, बेयाव जों लाबाय। दा दिनै नैबा ब्रैथि खेबनि थाखाय जों पलासगुरियाव आगान होफैबाय। दा गासैबो जोंनि लानाय हाबाफारिया जाफुंसारदों। जोङो रायजो राजानि बा गारजेन बिथांमोननि बा फोरोंगिरि बिथांमोननि अनसायनाय मोनदों होननानै आं आसा खालामो। आरो जों जेरै जोंनि प्राइमारियाव लादों, गुबुन गुबुन प्राइमारियाबो बेबायदिनो गाव गावनि प्राइमारियाव बेबायदिनो लागोन होननानै आं आसा खालामबाय। आरो बेबायदि लाबाय थायोबा बर' थुनलाइ आफादनि मावनां जे थांखि, बे थांखिया इयुनाव जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेजों लोगोसेनो जों मोनसे खावलायबावदों जे राव आरो थुनलाइखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा उन्दैनिफ्रायनो जोङो थुनलाइ सोरजिनायखौ आखायाव लानांगोन बा खन्थाइ रायथाइ लिरनायखौ जोङो सोलोंनांगोन होननानै जों बेखौबो खावलायबोनाय जादों। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीनफिल्डनि साखाथि इस्ट भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।